Lah, tiba jadi ya. Alasi Bukan malah ini ya. Bravo kentana. Magmen Bati. Ini kemana marah? Ini kemana marah lah ini. Dosa pemain. Di sana pakai dah wes ada insir lagi ya. Maka ini le nengah. Au. Gaman saya. Ini bangun ini. Ini ada ada. So guys, जों नैला दैहु बुख्रुमनानै थांनाय दो नैला पिज्जाजों साइकेल खनायगासिनो दि साइकेल खनाय जादों मा साइकेल खनायगासिनो दि आं मानसिखौ गैला ना जों लांसिन जां ओके साइकेल खनायगासिनो सिदो बुख्रुमनाय थांनो जों न दोनदों मा जिदो बुख्रुमनानै फै द जिदो बुख्रुमनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बांस' गाहाय नेहाथारि मानगोनां मेना सलायनि मिलनियार बर' आरो बिथाङा सिन गायदाखो होननांगो दोनदो मा मोजां नाय हाबाफारिखौ बेखेवनानै मोजां नाय ओंखायनो आइ आफा नोंथांमोना न'आव थायालासिनो बयबो रं बिथांनि आथिङा नांग्रोदों बिनि उनावसो बिथाङा रं जाबाय न दोनदो मा नोंबो बुगोन दिदो बुगोन मा बिथाङाबो एसे थांदोंमोन नायनो मा दिस्टा खालामबाय थादो जादो आलायखौ नागिर खादोंमोन नै रावबो खोन्थानाय एसे सिरि था दे मानो होनोब्ला खोन्थाना होयोब्ला मिथियो ओंखायनो सिरि थायोबा मोजां जायो आरो साइनासालिनि जि खुन्था गायनाय बे खुन्था गायनाय जोबनाय लोगो लोगोनो बारलांनाय लोगो लोगोनो रं जागोन ओंखायनो रावबो खोन्थालायनाङा मानो होनोब्ला एसे सिरि था रावबो खोन्थालायनाङा जोंहा गोबां आरो बादायारि बिथांमोन दंबावो बिथांमोनाबो बुनो थाखाय रेडि जाना था रं जाबाय आथिङा नांबाय जानाय फिसाजो दे आरो सासे फैलाय सिदा फैखादों नैला माला बाय बुबा एसे बावबा नांथारसिगौमोन बिथाङाबो एसे आन्दासा थिगानो दं आरो सोर दंबावो गोदान मानसि दुगायो फै थाबैनो फै दबजालायबायलै मा सिन्था गैलै आरो नोंथांमोननि सुजुग सुबिदानि थाखाय जोङो जिरायनाय मासिबो जोङो गोबां लाबोखानाय जादों ओंखायनो नोंथांमोना जों फैनानै जिरायफैयो आरो नोंथांमोना बयबो आब्रुथियै सिरिबाङै आलासि सार बिथांमोननि बिबुंथिखौ मोजाङै खोनासंनानै लाबाय माला नैलायनो बुंनायखौनो लानो रोंदों आङो रावबो खोन्थानाङा जोङो बुंबाय थादों लाइन जों नोंथांमोननि थाखायनो लानाय जादों आरो गोबां बिथांमोना दिनैनि बे गेमनि थाखाय बान्था बावहरदों बिबार लाबोदों ओंखायनो बयबो बिबारखौ बोख्लायनाय हिसाबै हेफाजाब होनो थाखाय खावलायबाय नांथारबायमोन बाहाय थांबावबानो जायो बाहाय फैबानो जायोमोन सानजिमा राजा आंनि हेड जोंना नैलानि पेन्डेल सामलायग्राया हेडा सेकेन्ड हेड दङ थिंगालै नै वाकि टकि लानायखौ होनदों जों गेमनि सेंग्राफ्रा नैला दा मावथिले स्टेजखौ खिन्थु बेलेगासो लादो नैला हेडा नैला जोंनिया लान्टिस थायो हेडा नैला जोंनिया आलासि सार बिथांमोना गोबां बेसेन गोसा बिथांमोननि बेसेन गोसा बिबुंथिखौ खोनासंनानै जों बयबो बुजिनानै लागोन पुरा आइडिया लायलाय फैदो बिथाङा पुरा आइडिया लायलाय फैदो मानसि ना मान देले पुरा आइडिया लायलाय फैदो बिथाङा
रावबो खोन्थाना नङा साला जा फिनखौ मोनमारबायमोनलाय मार्कमेन पार्टी फिनखौ मोनमारबायमोनलाय दसे खमाय साला मानो होनोब्ला बाइकिं क्राब नांगौ खोन्थाना होबाय थादों ओंखायनो खोन्थाखौ Sakiful abad Maya, sama masih jadi lah nih. Sekarang pada cari itu bukan aja lega sini mana lah. Guru mau tanah ada mah, guru mau. Apa ini apa? रायजो नोंथांमोन बा जोंनि आर'ज हानजा बोराय बुरैफोर सिख्लाफोर गासैबो माने मोजां गाननानै जिखुनु गोदान गाननानै आलिसिखौ